गिबियावनो जोंनि गामसाराजा चेनेलाव बयखौबो खुलुमहरनाय थाबाय। स' गाइस दिनै जों मोनसे खेला लाना फैलायबाय आरोना। मेगन खाथेजोबनाय। नै द्रामखौथ' नुखादों। द्रामखौ जोङो ओरै गारनाय जागोन जाय जेरै खननानै होनाय जायो आरोना। खेलाखौ नोंथांमोना नायलांबाय था। खेलाया माय इन्टारेस्टिंबो जागोन। मिनिथावनाबो जागोन। स' खेलाखौ जागायनोसै। 1 2 3 哎呦我的妈no no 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 पीछे तो देखो, उधर देखो, वे पीछे कौन है? वो पीछे। Halo. Halo. What? ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो Kurungan
Bonk. Video जों बेखिनियाव दोनथ'नो सानबाय मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो लाखा गोदान गोदान भिडिअ नुबाय थागोन आरो मा रोखोमनि भिडिअ नांगौ कमेन्ट लिरना कमेन्ट बाय बाय।